हाय लोगोफोर नै आङो दायो दंफैयो जनमिसुक ओरैजाय दैबारियाव बे जाबाय ब्रह्मपुत्र माथावरिनि ओरैजाय गाइड बान मोनसे दं बेजोंनो ओरैजाय दुखु खाना थांनाय ओरैजाय लामा बानायबाय दङ आं दायो मोनसे जायगायाव ओरैनो फिल्डआव थांना फैदोंमोन बे फिल्डआव थांनायाव आङो नोंथांमोननो मोनसे खोन्थानोसै ओंखायनो ओरैजाय दै बानाजों थांगोन आं ओरैजाय दैजोंहाय बेयाव आं माने नावजों थांगोन माने दा बेयाव मा जाहैबाय बाइकबो थाङा माबो थाङा बेनिखायनो आं माबायदि ड्रेसाव फैदों नुदोंना आं नोंथांमोननो खोन्थानोसै ओरै थांगोन माने नै जों ओरै नाव थां बैयाव सासे नाव नुदोंना एसे जम खालामना खोन्थानाङो ओरैजायबो थांदो इयो बोरो जों बैयाव नुदोंना बै नावजों माने थांगोन जोङो ओमफ्राय दायो नै आङो दायो मा खालामनानै बेयाव माने मा जाहैबाय जुथाबो गानजायानो दायो आं जुथाबो खुनांसिगोन दा आं नोंथांमोननो खोन्था नै इयाव माने बाइकजों आंखौ दोनफैदोंमोन ना ओमफ्राय दायो आङो जुथा खुनसै माने ओरै थांगोन नालाय नुदोंना नै आं बेदि ड्रेसाव फैदों बेदि ड्रेसाव फैनानै फुल केल' आं बेदि ड्रेसाव फैदोंमोन दायो ओंखायनो माने ओरैजाय दै गोजा नालाय दायो जुथा खुनांसिगोन आङो ओमफ्राय माने थांनांसिगोन माने बिदिनो उफाय गैया जायगायानो बिदि नालाय माथो खालामनो दा आरो नोंथांमोननो खोन्थानोसै आङो बिसोरो माबायदि जायगायाव रायजो जाना दङ नोंथांमोना नायलांबाय था बिराद मोजां ना बे जाहैबाय माने मिसिं कमिउनिटि एरिया बे जायगाया दाहाय आं नोंथांमोननो खोन्थानोसै बिसोरो माबायदि जायगायाव थायो आरो माबायदि जायो खिन्थु नावआव आं गाखोनोथ' नावखौथ' सालायनो रोङा आङो अब्लाबो आं माने खोन्थालांसै नोंथांमोननो जुथा खुलिनोसै नै आं खुलिबाय सेन्देलबो गानजाया माने उफाय गैया दा जुथा खुना थांनांसिगोन माथो खालामनो आइया ओइ नावआव फैगासिनो जुथा खुबाय आङो हेल' उफाय गैया मा खालामबावनो दा जुथाखौबो जुथा दुयाखौ दोनबाय आङो जुथा खुबाय दाना थांसै नोंथांमोना नायलांबाय थादो नै जोंहा नावआबो फैबाय ओइ नावजों थांगोन चलो दा जों थांसै दा नोंथांमोना नायलांबाय थादो दे माबायदि नावनि मजाया माबायदि खोन्थालांसै नोंथांमोननो नायलांबाय थादो थांसै नै नावा मोनफैबाय नाव रेडि जाबाय अके गाइस नाव रेडि दायो जों थांसै नावजोंहाय नावआव गाखोनोसै दायो आं नै नाव गाखोबाय दायो नै नाव गाखोबाय जा नावा सालायसिगोन दायो नै नावा स्टार्ट जाबाय हाय गाइस नै आङो नाव गाखोबाय नुदोंना नै दैयाबो माबायदि दै खोन्थानोसै आङो ओइ दे आंनि जुथाखौ लां उफाय गैया मा खालामनो ओइ बेका बेकिके नसला बिदि जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्टनिनो बियो धेमाजि डिस्ट्रिक्ट मास्क'वा ब्लकनि आन्दाराव बे जाबाय माने सिसिमुक पन्सायतनि आन्दाराव दङ बे जनमिसुक 8 नंनो बियो गेरजाय फिल्ड भिजिटआव खालामनो थांदों ओंखायनो आं बेबायदि ड्रेसाव फैखादों मानो होनबा ओरैजाय माने एसे अखा हाबानो दै जायो नालाय ओंखायनो माने आङो लंपेन्ट गस्लाखौ लाबोदोंमोन लाबोबाबो आं गारि सायाव दोनखाजोबदों दायो जायगाखौ खोन्थालांसै ना नोंथांमोना नायलांबाय थादो आरो बैहाय जाय जायगायाव आं दा थांगोन बे जाहैबाय आं दहायनो खोन्थाखादों बेयाव सोब माने मिसिं माने मिरि आरो जोंना बुङो मिरि मिसिं कमिउनिटिनि गोजा गासिबो दाफ्रा दैया सोब दै ओरैजाय एसे बोरै नुजादों नै ओमफ्राय ओरैजायथ' ओइ बे दैखौ बारनानै मोनहैगोन जोङो दायो माबाखौहाय गामिखौ बिदि दै गेजेराव नावआव गाखोनानै थांनायाबो ना मोजां ना एसे बोरैबा गिलु बालु गिथावथाव माबाफ्रा बोरैबा जायगाफ्रा गिथावथाव उफाय गैया दा मा खालामनो गिबाबो थांनांसिगोन बेबायदि नाव गाखोनानै सोरबाफोर जुदि फैयोबा इयाव नायफैनो हागोन बिदिथ' जेनेबा माबा नाव गैया बिदि फिसा नाव आरो आखाइनि नावजोंनो थांनांगोन मा नाव होनो नावनि सोमोन्दै आं बाराबो मोजां मिथिया ओरैजाय नै गासिबो दै गोजा माने बिनि मानसिफ्रा मा जाहैबाय जेनेबा जोंनियाव जेनेबा साइकेल थायोना सासे मानसियाव साइकेल गंसे खिन्थु बिनि मानसिफ्रा मा जाहैबाय सासे मानसियाव नाव गंसे बिदि माने बिसोर माने नावजोंसो हान्थियो दैज्लाङाव खिन्थु मेसेङाव मोजां मेसेङाव मानि थाखाय मोजां होनना बुंबा बेयाव माने मा जायोनो आलु बेसर दा नैबे दा जों जाय जायगा दैजों फैदोंना बे दैनि सिङावहाय एबार माने मेसेङाव मा जागोन बिसोरो मेसेङाव दैया रानबाथाय हालेवनानै बिसोरो माबा फैयो मा होनो बेसर फैयो बेसरा माने मा जायो बेयाव माने दै लोमनानै थानायखायसो ना मानाखाय दै लोमनानै थानायखायसो ना मानायखायसो दाय माने फुलुं मोननानै माने बेसराबो ओरैबायदि मोजां जायोना बाब माने जेला बेसर बिबार बारनाय समाव फैनांगौ ओरैबायदि समायना नुयो माने मोजांनो
आरो माने जोंनाव जेन'का माइ खेथि गायो बिसोर माने मेसेङावसो माने बिसिना खेथिया माने बेसर आरो जोंना माने दैज्लाङाव दा माने दुम-दाम माइ गायनाय जायोना बिसिना माने बेसरनि समावसो बिसिना दुम-दाम खामानिनि आंखाल जायो माने दा बिसिना जाहैबाय माने दैज्लाङाव माइ गायनायाथ' बेबायदि दैयावथ' बबाव माइ गायजानाय नङा होमबा ना बेयावबो गंसे रेडि जाना दङ दायो मोनफैबाय रेडि आङो नै ओंखारबाय লগত বাইক চাই সব চলাব পাৰে না পাৰে ন আৰু কি বাৰিষাত মানে এইবিলাক সব ফুল হৈ যায় নেকি ফুল হৈ যায় ন ঘৰলৈকে পায় নেকি নহয় চাঙত ওপৰত উঠে না চাঙত ন मा होनदों बेयाव मा होनो दैलांबाव एसे माने दैया देरबाथाय बेफोराव गासिबो लोमजोबोनो दा माने बेयाव नै बिदि बोरि नुदोंना बे बोरियाबो लोमजोबो जाहैदों माने दाथ' सेन्देलबो गानासै जुथासो गाननायावनो आङो सेन्देलखौ खुना गारबोबाय दा मा खालामबावनो नै ओरै गारबोबाय माने दैलाङाव बेफोरावबो लोमोनो दा नायलांदो नोंसोरो नै बिनि मानसिफ्रा माबायदि जायगायाव थायो बिसोर बिदि न' लुनाय गोजौ गोजौनो न'आ बिसिना यालगे पाय नेকি भितरलगे पाय ना नै नावा बेयाव मोनसे स्टक दंबायसो रेडि माने दैबानाफोर जायोबा नै बिसिनि न'आ नुदोंना बिसोर बिदि न' लुयो এইবিলাকত আৰু বাৰিষা আহিলে থাকিব নোৱাৰেগৈ আৰু ঘৰো মহ চব মতা কৰিতে दायो माने नै मा होनदों दैज्लां बोथोराव बोरैजाय न' कट बनांगौ बेखौ बेखौनो बनांगौ न माने जाथांसै नै जायगाया माबायदि खिन्थु जायगाया थांनो मोजांमोन जायगाया मा खालामनो दा दैज्लाङाव ओरैबायदि प्रब्लेम जायो माने बे लामानि थाखाय प्रब्लेम आरो नङाबाथ' ओरैनोथ' बेलेगावथ' जेबो प्रब्लेम गैया दा आङो फैबायना नावखौ बारनानै কি নাম আছিল নাম কি নাম আছে माबायदि जायगानि थांनांगौ नुदोंनालै जायगानि थांनांगौ माने बेबायदि जायगाखौ नुदों डिस्टार्ब गानाखै बेयावबो गंसे दंबाय नावानो रेडि जानानै ओइ मिटा को आमिन आमिन जाऊ के लगे नोके इपारे ओइ इपारे इपारे मेंबायलै थाबायना मेंबाय जायगाफ्रा बिदि जायो माने दै लोमनाय नालाय उफाय गैया दै लोमखांनानै थांबाथाय जायो हाब्रु जायो माने बिसोरो माने बिदिनो थानांगौ जायो केमेरामेनबो भालके बना लाहे लाहे ini mana जायो मामा बिदि माने नुदोंना बेबायदि खालामनांगौ जायो जोङो समाव ललित जायगाखौ बुंबाथ' मा बुंनो खिन्थु बिसोरो जुदि जायगाफोरखौ एसे जुदि मोजां खोना लायोमोनब्ला खिन्थु मोजां जागौमोन आरो खिन्थु गावसिना न'आ बैसां गोजा नालाय ओंखायनो बिसोरो माने नै बिदि जायगाफोरखौबो लामाफोरखौ खोआ बिसोरनि न'आ बेयावनो बे खाथि खिन्थु नैफोर जायगाफोरखौ जुदि एसे खोस्रोनाय मोनब्ला एसे मोजां जानाय गावस्रा माने जिफोरखौ इदन सुयो गोजौआवनो लामाफोरखौ आरो बिदि जायो माने बेयावनो सुदों नै जिफोरखौ गोजौआव बिसोरना गोजौआव नै आरो फैलायबाय नै दाना नावाव गाखोनोसैलाय आरोबाव ससेबाव उफाय गैयालै मा खालामनो दाना फैलायबाय नो नावजोंहाय उफाय गैया लामाया नै ससेल' ओइ कायरासै दुदु काय फैलायबाय
नावाव नै दाना ससे लामायावनो नावाव माने मेसेङाव नैबेजों थांलाय फैलाय खालामोमोन आरो जोङो बाइकजोंहाय गारिबो फैयो मेसेङावबा दा दैज्लां नालाय फैया नैबे न'आव थांनो जोङो ओरैजायथ' लामा गैया नालाय ओंखायनो ओरै गिदिंना फैनांगौ जाहैबाय नैबे माथावरिजों जों फैयो माने मेसेङावहाय जों ओरै फैयो दा बे फैयोमोन माने लामा दङ दा जों ओरै फैसिना नैबे न'आव बाब नै सोर सानैया सासेया थफा सासेयाबो थफा सानैबो एखे थख्लु ना दुइजन एखे स्टाइल थफा मिनिदोंसोलै थफा এইটো ডাঙৰ এইটো সৰু টপা এনেকুৱা জগাত ন এই বলেংগাই আপোনালোকে সেইটো জগাত কিমান চনৰ পৰা আছে ৰে এইটো জেগাত কিমান চন বুলি নাই আৰু আজীৱন বুলি ক'ব পাৰি 60 চনৰ পৰা এইবাৰ আছে আজীৱন বুলি ক'ব পাৰি 1960 হলেতো আজি কেই বছৰ হ'ল ৰে 1 বছৰ পাৰ হ'ল 1 বছৰ হোৱা নাই হোৱা নাই 60 হলে এবাৰ এফালে 2023 80 বছৰমান হৈছে এনেকুৱা হৈছে 1 বছৰ হোৱা নাই बेबायदि जायगा ओंखायनो जों ओरै जानाव जों गिदिंबोलायबाय माने नैयावबो नावा मोनसे स्टक दं नुदोंना आं दहाय होनदोंना बिसिना जाहैबाय माने गंसे न'खराव मानसि साबेसे दङ बेयावनो माने मानसि हिसाबैसो नावा बिसिना बिदि आरो नै बिदि लोमदों माने दाना मोनफैलायबाय ओंखारसैलाय दाना ओंखारलायबाय नै बेबायदि जायगा माने बिसिना नुदोंना दैलांबाथाय माने न'आवनो मायदि लोमो नुदोंना जायगायाव ओंखायनो बिसिना माने प्रब्लेम जायो आमी এতিয়া एफाले जाबलायगोन नै गावसिना माने बैसां नालाय नङा बिदि थायो माने बिसोरो नै बिदि थाबायनांबाय मा खालामनो उफाय गैला थांनांसिगोन ना आयौ खस्थ' दं माबारा गावसिना नै न'आ बिदि माने बिसिना लोमजोब्बाय इसोर माने दैयावनो बिदि जि दायो माने दैयाव सोमनानैबाबो जि दागासिनो दै सिङाव र' खोन्थानां र' नै मालाय बिसोरो नुदोंना बे न' जाहैबाय न'नि सिङावनो नाथाय दैयावबाबो माने बिसोर जि दाबाय दंमोन दासो माने सिखारदों इयो बिदि माने नै ओरैजाय नै दैफ्रा कोनটো घरটো এইটো নেকি न'आ इदि नालाय दै गोजा नै কোনটো ঘৰটো এনেকুৱা জগাত थाबायना मेंबाय आंखौ आयै सोर दैयावनो नै दैया बिराद खस्थ'लै बेस्राफ्रा जेरैबो दै पानि बिराद खस्थ' बेस्राफ्रा कोनটো হ'ল न'खौल जोबा मेंबाय ना मा खालामबावना बिसोरनावथ' जिरायग्रा जायगाबो गैया बिराद मोजां ना जिरायबाय आरो कासे उलको गुगुना व्यवस्था दुलाङो दे बिराद मोजां ना नों हे कवाखै लाथ'दोंमोन ना कल'दोंमोन এইটো লৈ ল मालाय गथ'फ्रा एकदम बेमान नावनि थाखाय दानो माबा खाटार एक्सपार्ट खाटार देरिया बादि न यायो आइदुं कापो পানীপুৰত উপায় নাই কি কৰিবি এতিয়া চা আমিতো পানীহে খোজ কাঢ়িবলগীয়া হৈছে কমিছেহে নেকি আচ্ছা
lamto. Chết, để nó juga thích. Đừng nào, nó xuống mày. আমার গাঁও কোনে বিয়া কৰি ভাবিছিলো ইয়াত আমাৰ তো শিকি বুলি কৰিব লাগিব जेरैबो दै गोजा माने सिङाव लामाफ्रानो दिले उफाय गैया नै बैसां सिं मानि थांनांगौ कुन्टु बेबायदि जायगायाव बेबायदि हाग्रा बंग्रा थाबायनांगौलै जोंना उफाय गैया मा खालामनो কি যুগ আছে নাই ও কত বনাবো फैफिनलायबाय नै खामानि जोब्बाय नालाय दायो थांफिनसैलाय दायो जोब्बाय नालाय जों नै दायो फैफिनबाय आरो ओरैजायनो बै लामाखौ ना दहाय जों बेजोंनो फैदोंमोन दहाय एसे ओरै सिगांजों फैदोंमोन जोङो दा एबार बेलेगजों थांफिनसैलाय आं नोंथांमोननो एबार जायगाखौहाय ओरैजाय नै जों मोनफैथारसिगोन नै ओरैजायनो गासिबो दै गोजालै थांना फैबाय नै थांनाय फैनाय नावआवनोसै आरो माथो खालामबावनो नैबे जाहैबाय बेयो जाहैबाय माबा मा होनो लामा आरो बेयो डाइरेक्ट दख'खाना थांगोन बे लामाया बानायगासिनो बेखौबो ब्लेक टपिं बानायगासिनो এইবিলাকত মাছটো ওলাব লাগেতো এইখিনিতে এটা আছে এইটো 25 কেজি মান হ'ব নেকি ৰৌ ইমান ডাঙৰ ন আমাক এতিয়া কোনে ড্ৰপ কৰিব बाइक साइक नायथों नामा नै रिसेन्टलि जों मोनफैबाय फाइनालि आलि माथारि ओंखारसै दाना बिराद मोजां ना ओइ बाय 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 होबाय दाना थांसै जोङो मोनफैबाय नै आइया मेंबायलै गद जायो जों मोनफैबाय दा नोंसिना आं खोन्थादोंमोन ना नोंथांमोना जुदि नायनानै माबायदि मोनखो जुदि मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामनानै होदो जाहाथे आंनि चेनेलाबो बिदिनो मालायफोरनि बायदि एसे पपुलार जाथोंसै खिन्थु भिडिअ बानायनायनि बारा एक्सपिरियेन्स गैयामोन एसे बानायबाय खिन्थु एडिटिंफ्रा आंना बारा मोजां जाया थेवबाबो आं बिदिनो एसे एनै भिडिअखौ जा हायो
आगारगासिनो दङ नोंथांमोनहा जुदि मोजां मोनबाबो जायफ्रा आंनि माने लोगो बिथांमोना माने जाहाथे फल' खालामो आरो बेलेगनोबो माने शेयार खालामना होयो दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'बाय